बयलार जायै जायै बुजुबाय नै लोगोफोर नायनाय सानफ्रामबो बयलार ओमफ्राय नै मोनजालायबाय बुद गोथां बादाम ओमफ्राय जोगोनारजों बयलार हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय सानफ्रामबो गायनाय फुनायनि ब्लग भिडिअ नोंथांमोना माने नायनोसो बालायलांसिगोन खोमा मा सानफ्रामबो गायनाय फुनायल' उपाय गैया लोगोफोर न' सिङाव थानानैबो जि संनाय खावनाय मावनाय दांनायनि ब्लग भिडिअआनोखा आरो नै फोथाराव थाबाबो गायनाय फुनायनि ब्लग भिडिअआनोखा आरोना लोगोफोर माथो खालामबानो उपाय गैया बे न'आवनो माने खेथियक मानसि नालाय न'आवनो थायै थायै माने बिदिनो गायनाय फुनाय मावनाय दांनायखौनो होआब्लालाय जोंलाय बहाथो बेराय भिडिअ लाबोनो हानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जाय जाया मोजां मोनो नोंथांमोना माने नायलांबानो जाबाय आरो जाय मोजां मोना नोंथांमोना नायाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फुङावनो जाखां लोंखां फुंनि लेस्रि जालुजोब जाखांनानै नै थांलायनोसै साथा गंसे लानानै बेनिफ्राय माने आखाइ गोलाव गस्ला गैया लोगोफोर दिनै मैयायै माने जि जोबथारदो आखाइ गोलाव गस्लाया ओमफ्राय गोदानबो लानो टाइम मोनाखै आरोना बिजावजालियाबो माने देहरना होनो सोलाबाखै बिजावजालिनावनो दं आरो मेल्ला लाबानो मोनो ओमफ्राय लानोबो सोलाबाखै मैयासो जिदो नालाय आथुर बिथर ओमफ्राय दिनैथ' आरो बाजारबो दिनैलाय बहाथो लांनो सोलाबबावनो लानो सोलाबबावनो ओमफ्राय साथा गंसे लानानै ओंखारबोलायबाय आरोना लोगोफोर गायनाय फुनायनि लाहार फाहाराव आरोना ओमफ्राय थुरुमालुफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै नोंथांमोननो दिनै मा सेयार खालामलांनो हायो दैबाना जानोसै नै लोगोफोर ओमफ्राय बे आबानि हा आरोना लोगोफोर 5 बिगा दाग ओमफ्राय दिनै इखौ फार्स्ट टाइम दांदो ओमफ्राय बे हायाव गायबानो दैबाना जाखायो आरोना लोगोफोर नै लोगोनो मैया अखाबो स्रांमोन मोनायावबो हाथरखि गोजामोन मानिफ्राय अबाव गबोखो नायनाय दैबाना बायदि जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर नै आबा उन्दैखौ खिथानि र' दैबानायाव माबायदि हालेवबाय दं नै लोगोफोर ओइ साथायाव गार' नै लोगोफोर दै बानायावनो हालेवगासिनो आबाया नै जाबाय आबा उन्दै आरोना थारला दै बानायावनो माबायदि हालेवबाय दं नै दसे हाबावबानो गायनो हागोन ना हालाहाय बाना जाथारसिगोन नै गुफुरल' जाबाय दैमाखाया अबेनि दसेनो फैनानै बिदि बाना जाफैयो साहा लाबबाय र' लोगोफोर साहा मोनलोंसिगोन बिगासे हालायबाय 4 बिगाखौ हाबाथाय 7 बिगाल'सै आरोना जोंहा टटेलि ओमफ्राय नै साहा लाबबाय ओइनो बोराया आंना Gublong. Sini dam tergadu mai ini. Kau kenal lama nung sini geran gerana. Itu gublong. Sukai si bara ada anu, sukai si bara. Bukan dia ada bara ini ya. Hai kang melawar lah itu sini. Wah kita kemana di sana lah sada. Ah gimana? Lau dulu itu. Ang lahai kan lepas macam mana lama. Mami deh hai di mana? Hah? Mami deh. Mai deh lagi tu mai sih kupur dah nado. Ini yo, mama ya san nunggu berang tunai bang belum lain bah. Sih sebenarnya baju belabla tunai bang. Kalau di ni juga mau tahu apa semua. Ini mah pasal yang juara tu. एसे खर गायनाय भिडिअ लानां एसे हान्थुगोरनानै लासै गायबालाय मालाय जागोननो एफा लेजि गायो बिदिबा हाजिरा हमाय नोंखौ रावबो आंखौ नुवाबा मानसिफोरानो जाया गोदोनिफ्रायनो हान्थु बायनानै बुंलायबाय अखायाबो दासो सेंगाबाय आरो सेनगानानैसो इसे नङाबा दैबाना बायसा जाथारबायमोन नै इसे सेमलांबाय
फैदो फै लोंनाय जानायनि टाइम जालायबाय आरोना लोगोफोर दिनैथ' आरो बाराबो मोजां बुधबार बाराय नालाय जानायानो जानाय लोंनायानो लोंनाय ओमफ्राय माने आंखौ माने सोंहरलायदो आरोना नोंसोरना खामलाफोरनो बिदि जाहोबाय थालायनांगौ नामा लोंहोबाय थालायनांगौ नामा ओरै होननानै जोंहाना खामलाफोरानो जि दाबि जायो दाबि बियो इनिफ्राय दा होआबाबो उपाय गैयाना खारजानो गिनांगौ आरो आजिखालि अननाय होबासो अननाय मोनो होननाय बायदि आरोना खामलाफोरखौबो अनाब्लाथाय मोननो थाङा ओंखायनो माने होयो आरो बिदिनो मालाबा बयलार मालाबा बिदिनो अमा बेदर खामलाफोरनो इदि जाहोयो नामा ओरै होननानै होनहरलाय लांबाय आरोना खायसे आगैमोना इनिफ्राय उपाय गैया आरोना दाबायदियावलाय आरो जाहोआबा लोंहोआबा मोननोबो थांला हाजिरा मावग्राफोरखौबो जानानैसो मानसि आरो मोननो थाङा नों मालिकफोरा गाज्रिबानो माने खामलाफोराबो माने मोननो थाङा आरोना थगायनानै खारलाङो बेलेगाव ओंखायनो माने बिदिनो जाहोसै लोंहोसै आरोना ओमफ्राय नै दा टाइम जालायबाय 1टा बाजिबानो जानाय लोंनाया सुरु जाखायो नालाय मा एवदो मा लाबगोन दा माबायावनो आलियावनो लुगैथि लोंहैलायनोसै आरो आलि खाथि नालाय दिनैथ' आरो सालबारि बाजारखाना सोरबा खुदै गलायलाङो बियो फाजाफोरखौ नुनानै फुंसेयावनो इखिनि हानानै मा नांबावगौ लोगोफोरनो 3 बिगामोन आरो इखिनियाव माबा 4 बिगामोन ओमफ्राय 4 बिगायाव गासै दब्लाय गिदिर दब्लायथाम हाबाय आरो नैनो रोमै नुहुरलायनाय ओमफ्राय नै माखाय लावथब दङो ओमफ्राय ओइ दब्लायसे आरो खोथिया फुबावनांगोन हाबायानो लोगोफोर इखौ हाखांबाथाय बि जाबाय न' गाहायनि आरोना लोगोफोर आबानि इयो बिगाब्रैया ओमफ्राय इयाव माइ गायबानो जिबायदि अखा हायो दैबाना जायो आरोना ओमफ्राय जि अखा हाखांबाय दसेनो गुरथाब दै जाजोब्बाय नै माखाया थब्ल' दांग्रोमसो गायनांबाय बै दब्लायसेखौथ' अखाजोंनो अखायानो लाजाया आरो दसेनो दैबाना जायो मानसिफोरा बुंबायसो दङ आरोना नोंसा माइ गायबाथाय इयाव बिराद दैबाना जायोहाय ओरैना दै होखादो दे गोमो जालायदों नुवाखै संनो रोंगौ ना रोंगौ आंनि जुमाया आब' गोदैनो माइसे गोथाव लाबोदोलै दिलदामा इसोरो हाजिरा गायग्राफोर गायनो हायिनि इदि गोथाव लाबोयो गायनोनो हाथारा इसोर दाबिनायावबो नाम्बार 1 होआबा बखिबाय थायो नै दा गोथाव लाबोलायबायना दे जायगासे जाना जुलाब जाग्रासो खिबुग्राखौसो लाना फैनानै माया जुलाब जानांगौ जाखो बुदानो जुलाब जालायबाय नोंसिना नायनाय जाया नोङो बादामखौ जाया बादाम होलायदो एसे दामिनि होबाबो नोंसोर मोजां मोना गोजोननाय गैया नोंसोरना मानसि गोजोननाय गैया नोंसोरनावलाय एसे दामिनि होदो मानसि अन्थाइ बिखा नोंसोरलाय हाजिरा बाहा अन्थाइ बिखा गोजा मानाय बेथो मा लाब्रा इयो लामा जोगोनार बयलार जायै बुजुबबायहाय बेथ' सामफ्रामबो बयलार सामफ्रामबो बयलार जानानै गैलाहाय बुथेथेगाजों बुजुबथारबाय गायजेननायनिफ्राय बयलार मोनजाबाय वान टाइम गैया गंसे नांगौ नै सेरेब लोंग्राया सेरेब लों जुमाय लोंग्राया जुमाय लों बयलार जायै बुजुबाय नै लोगोफोर नायनाय सानफ्रामबो बयलार ओमफ्राय नै मोनजालायबाय बुद गोथां बादाम ओमफ्राय जोगोनारजों बयलार सानफ्रामबो जानायानो जानाय ओमफ्राय दिनै जौआ जि गोदैखा गाव जोमायानो गोथाव जि गोदै ओमफ्राय मा होनो नोंबो जौ लोंलायो होनना सोंहरो सोरबा लोङो एसे मालाबा
खुदिया स्रा गलायबाय मालाबा एसे लोङो आरो बांद्राय लोङा न' मोनफैलायबाय र' माबार अमानो आदार एसे होना लानोसै ओमफ्राय लुस्रा आरो जाना थांफिनलायनोसै सानफ्रामबो माने इदिनोसै आरोना न'आवनो थानो मोना होननाय बायदि माबार अमानो आदार होस्रांना लानोसै ओमफ्राय मा संखो मा माखो बोरायाबा लुस्राल' लाबायहां लोगोफोर साबोन ताबोन खुनु माने हुलायनाय गैया आरोना ओरैनो लुस्राल' लाबाय ओमफ्राय बोराया मा ओंख्रि संना गालांखोथाय आंबो फुङाव माने संस्लाबलांनो हायाहाय लोगोफोर फुङावनो माने ओंखारलांनाय जायो नालाय इ साननैसो आथुर खामानिफोरानो फुंफोरावबो संस्लाबलांनो हाया आख' फाख' गथ'जों गथायजों आरो फिसालाबो स्कुल दासान्दि माने बन्द' जायाखै नालाय लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संखोथाय माबा सबायसो संनो होन्दोंमोनलाय फुङावनो नै सबायजों ना गोरान जि बरिया संना दोनखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बाजारबो जाहैनो मोनाखै आरो दिनै बुधबार बाजारब्लाबो बोराया ओमफ्राय माखो सङा सबायखौनो संबाय खोमा बेसेरा नै लोगोफोर जि मोजां संना दोनखाबाय लाथा लाथानो माबार जाला जालि जाना थांसै र'